माबायदि मोनदों देरहानानै? बिराद गोजोननाय मोनबाय आरो गिबियावनो आङो आंनि फरायसा लोगोफोरखौहाय thank you जासिहरनो सानो, मानो होनबा बिथांमोननि सापर्टआवसो जों बेबायदि देरहानो हादों, देरहासार जानो हादों। फैबाय थानाय समाव जोङो जेरैबायदि मावथांखि लादों, बेखौ मावलांनो नाजागोन आरो। मा पस्टआव देरहादों? ससियेल सार्भिस सेक्रेटारि पस्टआव, मानो होनबा आं ससियेलि खामानि मावनो मोजां मोनोखायनो आं बे पस्टखौ चुज खालामदों। बेनि थाखायनो आङो ससियेलि खामानि मावनो होननानै ओंखारबाय। जखन आं ससियेलि खामानि जोंनि इउनिभारसिटि डेभेलपमेन्टनि थाखाय मावलांगोन आरो। মোৰ নাম জাফুংচাৰ ব্ৰহ্ম। মই PG third semester history ডিপাৰ্টমেণ্টৰ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ এজন ছাত্ৰ। আজি বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ নিৰ্বাচনত মই জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী পদত খেলিছিলোঁ আৰু আজি মই huge margin, 441 margin লৈ পেলাই মই জিকিছোঁ। আৰু ইয়াৰ কাৰণে মই বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ যিমানখিনি ষ্টুডেণ্টছ আছে, মোৰ আমাৰ ছাপৰ্টাৰ্ছ আৰু ভোটাৰ্ছ, সিহঁতক আমি আমাৰ মনৰ পৰা, অন্তৰৰ পৰা ধন্যবাদ যাচিছোঁ। আৰু আমাৰ যিমানখিনি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ আমাৰ দাদাসকল, আমাৰ ভাইসকল, তেখেতক আমি আমাৰ অন্তৰৰ পৰা আমি ধন্যবাদ যাচিছোঁ। আৰু আমাৰ যিমানখিনি আমাৰ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি ষ্টুডেণ্টছ, তেখেতৰ আকৌ এবাৰ আমি আমাৰ অন্তৰৰ পৰা আমি ধন্যবাদ যাচিছোঁ। কি ওপৰত কাম কৰি যাব আপুনি? আমাৰ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি হিচাপে ডেভেলপমেণ্টৰ আৰু বহুতখিনি কাম কৰিব লগা আছে। স্পেচিয়েলি আমাৰ মেনিফেষ্টো হিচাপে আমি বহুতখিনি কাম ৰাখিছোঁ, স্পেচিয়েলি ছাৰ্ভাৰ, ৱেবছাইট প্ৰব্লেম আৰু ট্ৰান্সপৰ্টেশ্যন আৰু ক'ল্ড ড্ৰিংকিং ৱাটাৰৰ প্ৰব্লেম আৰু বহুতখিনি আমাৰ প্ৰব্লেম আছে। আমি ষ্টুডেণ্টৰ লগত ফাৰ্ষ্ট অফ অল আমি জিকাৰ পিছত আমি ডিপাৰ্টমেণ্ট ডিপাৰ্টমেণ্ট সোমাই যাম আৰু আমাৰ যিমানখিনি প্ৰব্লেমছ আছে, আমি ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা আমি যিমানখিনি ছাত্ৰ ছাত্ৰী আছে, ইয়াৰ পৰা সুধিম কিমান কোনটো কোনটো আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ যে প্ৰব্লেম, এইবিলাক আমি আগত প্ৰায়ৰিটি দি পেলাই আমি কাম কৰি যাম। যে ৰিজাল্ট কেতিয়াবা খেলি মেলি হয়, লেটলি ৰিজাল্টটো, ইয়াৰ বিষয়ে কি কাম কৰিব? যিমানখিনি লেটলি ৰিজাল্ট হৈ থাকে আমাৰ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত, ইয়াৰ ওপৰত আমি কাম কৰিম আৰু এডমিনিষ্ট্ৰেশ্যনত আমি কথা পাতিম আৰু যিমানখিনি আমি পাৰোঁ, আমাৰ ফালৰ পৰা আমি প্ৰেছাৰাইজ দিম, যিহেতু আমাৰ ষ্টুডেণ্টৰ কাৰণে সদায় ভাল হৈ থাকে। इस बार 2025ৰ, 2022, 2026 বুচু ইলেকশ্যনৰ মই ইয়াত মানে ভাইচ প্ৰেচিডেণ্ট পষ্টত নিজকে থিয় দিছোঁ। তাৰপিছত মই ধন্যবাদ জনাব খুজিছোঁ মোৰ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি ভাইটি ভণ্টি আৰু বন্ধু বান্ধৱীসকল যে ইহঁতে মোক ইমান মৰম কৰিছে, ইমানে ভোট দিছে কি মই জিকি গৈছোঁ। আৰু মই ধন্যবাদ দিব যাচিছোঁ আমাৰ অল বড়ো ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন এপছুক, যিহঁতে ইহঁতৰ যদি ইহঁতি নাথাকিলেহেঁতেন, মই এনে জিকিলেহেঁতেন, যদি মই অকলে এই নিৰ্বাচনত ওলালেহেঁতেন। চ' মই ইহঁতক মোৰ মনৰ পৰা বহুতকে ধন্যবাদ जासिছোঁ। माने आङो जोबोद गोजोननाय जासिहरबाय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि लोगोफोरखौ, बिदा फंबायफोरखौ आरो बिनानावफोरखौहाय, जाहाथे आरो जोंनि एबसुनि आदामोनखौहाय, बिसोरो आंखौ आरो आंनि टिमखौ देरहाहोनायावहाय जोबोद जोबोरैनो मदद होबाय। आरो आङो बे बड'लेण्ड मुलुग इउनिभारसिटिनि थाखायहाय आङो उनावहाय जा हायो, आंनिफ्राय जाखिनि खामानिफोरखौ आङो मावलांनो नाजागोन आरो जिखिनि प्रब्लेमफोर नुजाथियो, आङो बेखौहाय मोजाङैनो मोजाङै सल्भ खालामनो थाखाय आङो आवगायलांगोन। जेब्लाबो आङो स्टुडेन्टफोरनि जानानै आङो सिगाङाव गसंथिगोन, जाहाथे बिसोरो जेब्लायबो, जाहाथे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय जाखिनि सुबिदाफोरखौ मोननांगौ, बिसोरो मोननानै थाङो। स' धन्यबाद, thank you so much. माबायदि मोनदों? गिबियावनो रादाब नायगिरि बयनिसिमबो खुलुमबाय। आंनि मुङा जाफुंसार ब्रह्म। आं PG third semester history डिपार्टमेन्टनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सासे फरायसा। दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि बिसायख'थि जानानै थांबाय। बेयाव आं गाहाय नेहाथारि, जेनेरेल सेक्रेटारि पदावहाय आङो गेलेदोंमोन आरो 441 huge margin लानानैहाय डिफारेन्सजोंहाय आङो देरहादों। आरो आंनि देरहानायनि थाखाय आंनि जेसेबांखिनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि, आंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जेसेबांखिनि फरायसा, बिथांमोननिसिम आं गिबियावनो रोजा रोजा साबायखर बावो। आरो आंनि सापर्टार्स, भटार्स, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गासैनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावो। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि सेन्ट्रेल कमिटि एबसु, डिस्ट्रिक्ट कमिटि एबसु, आन्सलिक कमिटि एबसु, गासैनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावो। आरो फिन खेबसेबाव आंनि जेसेबांखिनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसा बिथांमोन, सापर्टार्स, भटार्स, बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावो। टिम इउनिटिनिफ्राय साबेसे जायो? जोंनि टिम इउनिटिनिफ्राय जोङो 10 जन केन्डिडेट होदोंमोन। बेनि गेजेराव जों 8 जन जोङो देरहासार जानो हादों। माबायदि खामानि मावलांगोन फैबाय थानाय समाव? फैबाय थानाय समाव जोङो स्टुडेन्टनि जेंनाफोरखौ। जेसेबांखिनि बिथांमोननि जेंना, बिसोरजोंनो लोगो नांनानै अबे जेंनाया गोनांथारसिन, बेखौ जोङो प्रायरिटि होनानै बिथांमोनजों लोगो नांनानैनो जों खामानिखौ मावलांगोन। जायफ्रा देरहादों हायासै, बिथांमोननि हान्जाखौ खामानि मावनायाव माबायदि हेफाजाब होलांजानो लुबैयो नोंथाङा? जायफोरा देरहानो हायासै, बिथांमोननिसिमबो आं बिथांमोनखौ बुंनो सानो जे जों जयैनो मावलांगोन। जोङो दिनै बे मोनसे गेमसो, जेननाय देरहानाया थाखायो, बयहाबो मोनसे एक्सपिरियेन्स जायो। दा बिथांमोनखौ आङो, जोंहा जुदि खामानि मावनायाव माबाफोर जोङो माखौबा मावनो हाख'वा जायोबा बा एखमब्लाफोर माबाफोर साजेसन जायोब्ला बा एखमब्ला माबा मोनसे गिदिर प्रग्राम जायोबा, बिथांमोनखौ आं खावलायो जे बिथांमोनहा जोंजों ज' फैनानै जोंजों खामानि मावनांगौ। आरो बिथांमोनखौबो आं खावलायहरो, जों जयैनो खामानि मावलांगोन। जोङो खुनु बाव एगेन्स्ट बा अपनेन्ट बिदि गैया जोंहा, जों जयैनो खामानि मावलांगोन आरो बिथांमोननि साजेसनखौ आं जेब्लायबो लागोन। Thank you.